हेल' लोगोफोर दायो आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय थुक्राझार बिबिसिए मिसनाव दा आङो बेयाव मानो दंफैयो होनब्ला बिबिसिनि आन्दाराव खुंजानाय 99थि एनुवेल कनफारेन्सआ दा मोनानिफ्राय जानो थांगासिनो दङ दा आङो बिनिनो माखासे डेक'रेसन खालामनायफोरखौ नोंथांमोननि गेजेराव फुल एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों थ' आंजों लोगोसे नायलांफ्लादो माखासे डेक'रेसन खालामनायफोरखौ जुदि नोंथांमोना नायनो गोसोब्ला थ' बिदिब्ला आङो जागायनायसै लोगोफोर नायलांदो बिदिब्ला लोगोफोर आङो मेन सेल्फि पइन्ट बायदिसिना डेक'रेसन खालामनायाव एन्ट्रि जाबाय बेयाव लिरनाय दं जाहैबाय वेलकाम दा हाबलांबाय आङो नै ओरैहाय ब्रादारमोना एसे थान्दा खालामगासिनो दङ ने एसे गरम जायगाफोरखौहाय ना माब्लानिफ्राय मावनाय जादों इदिनो ब्रादार सप्तासे सिगांनिफ्रायनो ना बे ब्रादारमोननि एकदमबारे फुल बेयावहाय माबा खस्थ' खालामदों जाहैबाय ना खस्थ' खालामनाय दङ दा खस्थ' खालामनायनि गेजेरजोंनो बेफोरबायदि मोजां समायनाखौ नुदों आरोखि दा आङो नायलांबावदो नै दा बेयाव बेफोरबायदिनो नै सोरबाफोर बे जेनाखि सभा हाबनो फैग्राफोरा नै बेयावहाय सेल्फि लाफैगोन बिदिनो फट' बायदिसिना बे सेल्फि जन खालामना होदों आरोखि ना बेयाव लिरनाय दं जाहैबाय एनुवेल कनफारेन्स बिबिसिए थुक्राझार दा बिनिनो माखासे गोबां गुबुन गुबुन रोखोमनि बेयावहाय डेक'रेसन खालामदों नै बेफोरबा मा जाखो जिखुनु गोदोनि मानसिफ्रा बेबायदिनो जेखाइ लानानै खबाइ लानानै ना गुरोमोन हयथ' बिनि माबा मोनसे सिन दोन्दों जानो हागौ बेयाव नै बेबायदिनो गोदोनि मानसिफ्रा अन बायदिसिना माइरं माइफोरखौ सौवोमोन जाहैबाय बिनिनो मोजां मोनसे सावगारि बेयाव मुसुखाजों दानानै मोनसे सावगारि बानायदों ओमफ्राय बेथ' एकदम नै न' गेदेर जाहैबाय इयो एसे पस्ट अफिस ना मा होनो बिदिखौहाय ओमफ्राय नै बेयाव गारिबो दङ आरोखि नै माने बे गारिया मानि थाखाय जाखो आं बेखौ हमनो हाथ'ले आं बेखौ सोंगोन मानि थाखाय बे गारिखौ दोनदों आङो सारमोनावनो सोंगोन बेनि जिनाखि माखासे डेक'रेसन खालामनानै दोननाय बेखौ आङो सारनिफ्राय एसे फंनैसो मिथिनानै लागोन दा आङो बेखौ एसे आलदा रोखोमै दोननाय नुदों सार हो दा बे गारिया मानि थाखाय दोनदों बेयाव एसे जारिमिनफोर दं नामा दङ औ जोङो नैबेखौ औ बे जौगानाय मुगा गोदोनि बर'आ बिदि नंला नालाय दा गोदान बर' औ नैबे सासे बर' मोजां बिसासि माहाजोननि न' बियो न' जों बेखौ लाबोनाय जादों बेहा गारि दङ गारि दङ अके मोजां गोरों मानसि अके बेबायदि खालामनाय जादों जों बेखौ अके थेंक इउ सार मिथिहोनायनि थाखाय आरो बेफोरो मानि थाखाय दोनदों बर'नि कालसारखौ लाबोनाय जादों अके जोंनि कालसार बर' बिमाया गोदो बेबायदिनो औ एकदम खस्थ' खालामनानै जायोमोन न'खर सोलियोमोन मोजाङानो ओमफ्राय दायो आङो माखासे मिथिना लाबावगोन सारनिफ्रायनो बेथ' एकदम खादा हेबनानै दोनदों बेथ' मैखुन स्टाइल जाहैबाय मैखुन बानायनाय जास्ट जादों इयो सेल्फिनि थाखाय माखासे भिउ पइन्टनि थाखाय ना ओमफ्राय बै नै जे फुख्रि बेयाव माखासे आङो नाफोर दोननाय नुदों सार हो दा बियो माबा मोनसे ओंथिफोर दङ नामा बे ना दोननायनि गेजेरजों माखासे फुख्रि खालामना होनायनि गेजेरजोंहाय बेथ' ओरैनो खुब गोनांथार बेयो फुख्रि होननाय जिनिसा न'खरावबो नांगौ जानायाव बाहायजायो आरो बेखौ एसे फाननानैबो खरस मोनो बेखौ लाबोदों जों बेखौ अके डेक'रेसनबो जाहैबाय डेक'रेसनफोर बिदि सिन खालामनाय जादों जोङो ओरैनो माबा मोनसे गोथौ बाइबेलजों रिलेसन थानायफोर दंना बियो गैया बे नङा ओरैनो गैयानो अके जेबो नङानो ओमफ्राय ओरै आरोबाव समायना समायना सारमोननिनो बेयाव माखासे खस्थ' खालामनायनि मोनसे फिथाइ दङ बेयावहाय खस्थ'नि गेजेरजोंसो बेफोरबायदि समायना नुदों ओमफ्राय ओरै दङ जाहैबाय नै नायदो बेखौ जोङो बयबो बिसासि बयनिबो थाखाय फ्रि 2 मिनिट हाबनानै फट' खेबनो हागोन अके खुनु सेंग्रा सिख्ला बोराय बेथ' बादा गैया फ्रि फ्रि नायलांनायसै सारजों लोगोसेनो आंबो एसे सारानो इन्जिनियार ने गासैनिबो अके मुरामुरिखौ आं न'निफ्राय लाबोयो आंनि अन्थाइबारियाव दङ अन्थाइबारियाव जाब्रानि बल खेला खाथियाव बिदि फट' लानो थाखाय खालामनाय जादों अके गोजोननाय थाबाय सारनिसिम आरोबाव दंबावो आङो देखायलांबावगोन सोमोन्दो थानाय सभाजों सोमोन्दो दं बाइबेल औ दस आइगिया सार बे दस आइगिया बेखौ बे नुथायखौ अके 10 कमान्डस ने बेयाव दङ जाहैबाय नैबेयाव लिरना होजोबदों आरोखि ना माखासे जेनाखि 10 आयगानि माखासे हुदाफोरखौ बेयाव लिरना होनाय दङ नै नायदो लोगोफोर दा सारनिसिम गोजोननाय थाबाय ससेब्लाबो खोन्थाना होनायनि थाखाय थेंक इउ सार गोजोननाय थाबाय नै ओरै माखासे गस्लाफोर आलायनानै एसे फाननाय नुदों देग्लायनि सबायाव एसे आलादा रोखोमै एसे गस्ला फानलायनाय नुदों आं बेयाव माबा मोनसे जाहोन एबा ओंथिफोर दङ नामा आदा एसे खोन्थाना होदो मानि थाखाय दखान खुलिदों
नैबेयाव खाथियाव खेबनाङो नैबेखौहाय नुब्ला सिनायगोन नोंथाङा खिन्थानायसै अके ओमफ्राय 100 years एसे जोंनि सेन्टिनारि जानो थांगासिनो नालाय मोनसे पाब्लिसिटि आरो बेयाव पाब्लिसिटि दा गिर्जा लांफैनो नाङा गांसे लाना थांजोबनायबो माने मोनसे कन्ट्रिबिउसन बायदि जाना ओमफ्राय बिदिनो मा बुंनो सानो बयबो फै इसोरनि गाहाम रावखौ बयबो खोनासंफै जिबनाव माबा मोनसे सोलायनाय लानानै थां गोजोननाय होगोन माने फिउचारावहाय खामानि होगोन आरो गोजोननाय थाबाय आदानिसिम दा लोगोफोर आङो बेखौ मानो भिडिअ क्लिप लादों होनब्ला नोंथांमोना मिथिखाबाय माने थुक्राझार बिबिसिआ 100 बोसोर जानो फैगासिनो दङ दायो 99 जाखाबाय बिनिनो माखासे नैबे टि सार्टफोरखौ सेन्टिनारिनि मुङाव फाननाय जादों आरोखि नोंथांमोनाबो लादो जायफोरा नैबे 99 एनुवेल कनफारेन्सआव थाफैदों नोंथांमोना निस्सय गांफा गांफा लानानै थांदो बेयो मोनसे दान जागोन इसोरनि रायजोनि थाखाय आरोखि ना दा आङो एसे सिङाव हाबनानै देखायलांसिगोन नै एसे ओमफ्राय नै बिसोरो बिथांमोना जाहैबाय भलन्टियार ना भलन्टियारफोरनि खामानिखौ बिथांमोनहा मावगासिनो मयनिफ्राय दङ ओमफ्राय आमथिखा थाइखा साबेसे दङ ओरैनो भलन्टियार हिसाबै 80 जनजों बेखौहाय बे जेनाखि माबा कभार खालामजोबनांगौ जाहैबाय दा लोगोफोर सियारा बदों आरो बदों नायदो नै ओमफ्राय आङो एकदम सिङाव हाबलांगोन जेनाखि स्टेज जायो जेनाखि इसोरनि गाहाम बाथ्राखौ बुङो आलासियानि बे मेन स्टेजाव आङो थांगासिनो दङ नायलांबाय थाब्लानो जाबाय आङो लास्ट भिडिअआव नैबेखौ देखायनायसै जेनाखि स्टेज नि माखासे डेक'रेसनफोरखौ नायदो गोबां आइजोफोरनिफ्रायबो मावगासिनो दङ डेक'रेसन खालामगासिनो दङ नायदो नै बेनो आरोखि ना नायदो नै मावगासिनो दङ नै ओरैहाय देग्लाय डिसप्ले लागायना होजोबदों आरोना नै बेवहाय एसे गोजाननिफ्रायबो नुहुरनाय बायदि जेन' मोजाङानो जादों नै एकदम बिबारजोंहाय साजायजोबथारदों नायदो नै दा लोगोफोर आङो भिडिअखौ गोबाव खालामालासे नै बेयावनो दोनथ'नायसै नोंथांमोनाबो फैदो देग्लायनि जेनाखि 99 एनुवेल कनफारेन्सआव नोंथांमोना फैनानै माखासे जिउनि बासायजानायखौ नोंथांमोनाबो लाफैदो खोनासंफैदो मोजां इसोरनि गाहाम बाथ्राफोरखौ बाय गासैनिसिमबो लोगो